सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 23 अक्ट'बरनि बिसानाव फारियै गलाघाटनि पवित्र ब्रड दैमारिनि बायफ्लेनाय सिमां, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि मिजिंफोरखौ नोंनि मुङै सुजुनानै, बाक्सानि सबिराम बर'नि बावैसो जादोंमोन, बिश्वनाथनि निरन दैमारिनि दाबो सुजुयो नोंखौ लामा नायनानै, क'क्राझारनि गब्ला बसुमतारिनि दाया सोर, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि रकि नार्जारिनि आंनि गोसो फैसालियाव नों आदा, तामुलपुरनि नेरखां उजिरनि खालि नोंल' आरो बाक्सानि रैदोम बर'नि दावब' बास्रिनाय खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।